दिपर बिलोटे जाकय मारुते होननायखौ नै बेयाव गाखोहैनो र' जोङो मानसिफोरा ओंखारबायना ओंखाराखैथाय बिराद बेरायनो हायोहाय जोंहा बिब' फंबाय खथ' मोजां मोननो नागिरलाय नै गोदै आंखामा 뭐야 기는 खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेमसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दायो जोङो फ्र'जेन प्लेनेटआव फैनाय फाजेनो ओमफ्राय आगैया दिपर बिलखौबो आङो नुवाखै नालाय देखायना लायखानो होननानै माने लाबोबाय आरोना दायो ओमफ्राय दा जोङो बिथिंजा थांगासिनो बिथिंजा सिद्दा थांबाय थाबानो दिपर बिल मोनहैगोननो जायगाखौ मोजां मोननानै बेखिनियावनो आङो इन्ट्र' लाबाय आरोना बे लामायावनो स' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबाय थादो दिपर बिलसिम आंबो नुफेराखै आरोना ओरैनो मालायनि भिडिअफोराव नुदों खिन्थु आं निजे नुफेराखै दा बेनिखायनो आगैया लांनो नागिरदों थौदो दानिया दिपर बिलाइनो आरो होनबाना बेसे गोथौबा इयो आयु मानसि गारि जाम जालाबायखो वाव दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आं दिपर बिल दिपर बिल ओइ पाहाराव माबे अबे साइडनि जाखो इयावनो बुहुत मानसि फैयो मालाय ना लामाया जि मोजांखा लामाया मोजांथार ना नै बेनो जाहैबाय दिपर बिल मोनफैबाय जोङो नै लामाफोरा बिराद मोजां आरोना बिराद मोजांखा लामाया बेनिफ्राय पुरा अल गुवाहाटी ओमफ्राय नै इथिं थांबा मा ओंखारहैगोन होनदो रानि मा रानि गाथोन होनलाय नामा रानि गाथोनाथ' मालाय माबायावसो बै खनसे जों आब'मोननाव थांनाया बिजनि आइथिंसो जायखिजाया रानि जानानै जालुकबारि ओंखारहैयो नै बिथिंजा ओमफ्राय दा जों फैनाय लामाया नै बिथिंजा आरोना बिथिंजा ओमफ्राय दैमाया नैबेनो र' मोजां खोन्थागोन आङो बिलोसोना बेयो दैमा नङा आङो दैमा होनफ्लांगासिनो ओइखौ जानांगोनहाय बाबु जोंहाबो लोंनांगोन नालेंखर रोसि लामायानो अयथासार मोजां खायो खायमानो दंफांफोरा माबाफोरा बिलाइफोरा थौ इयाव हाबहैनायनि मा दङ इयाव राइडारफोरा मालाय अबाव थांगोन बा इसोरो ए मालायसो थांनो गोसो जालायथारो आङो थ' द' इयाव हाबहैनायनि नै इयाव माबा पार्क टाइपनि सनि पार्कआनो नामा थ' नै हाबहैनायनो मा दङ इथिंजा बारा गोजान मोनासै आङो माबानिफ्राय फ्र'जेन प्लेनेटनिफ्राय फैनायाव इस्राम नै दिपर बिल मोजाङानो जायगाफोरालाय ना बाबु जायगाफोरा मोजाङानो होनदो बिथिंजा लामा पाहार एरिया आरोना बिथिंजा बेफोरो पाहार गोजा दे फट' ला आंखौ बाबु इयाव ओइखौ लाहरनि र' आङो भिडिअ माबाखौ मा होनो बिलोखौ दैया अखासो हागोन ना मागोनहाय रानखाया नामा इयो ओमफ्राय थाबाय थाखायो इदिनो गेदेर बिलो नुवाखै नामा दैयानो ओंखायनोथ' ओइ लामाजों फैदोंमोन आरो जोङो बै लामाजों ओरैहाय फैनानै हाबफैदों बेनो जाबाय दिपर बिलोटे जाकय मारुते होननायखौ इयावनो लादोंमोन खोमा ना
एसे मोजां नुबाङाखै खोमा आंनि मबाइलाव गनसा गुमैनि मबाइलावसो मोजां नुयो सेलफियावथ' बारा मोजांसो नुसिनथारा आरोना आंनाव नै गोसोम बोरैबा नुथारो खला खलानो भिडिअखौनो केमेरायानो बारा मोजां नङा आंना लोगोफोर थेवबाबो नायसाबदो दे नोंथांमोना हासबेन्डनि मबाइलावसो मोजां जायोमोन ओमफ्राय मालाय गाव फैयासै नालाय गावनोबोथ' नांगौना मबाइल दिपर बिल बेयाव गाखोहैगोन र' मानसिफोरा ओंखारग्रोथो जोंहाबो गाखोहैगोन मानसिफोर फैसोगारोना इयावबो आङो दहायो इयाव फ्र'जेन प्लेनेटआव लोगो मोननाय मानसिफोरा बुहुदानो फैदो इयाव सानदे ना ओं सानदे नालाय बयबो बेरायो सानदेयाव बयबो बेरायखायोना नै बेयाव गाखोहैनो र' जोङो मानसिफोरा ओंखारबायना ओंखाराखैथाय थौ थुनाय गाखोनायनि मबाइला गलांनांगौ दा आंना बाबु थल्ल'नो भिडिअ लानायावनो इथिंजा गाहायाव आयौ नै फुरा दैमाखौनो नुहुरबाय आरो माबा दैमा होनफ्लांबाय थायो आं बिलोखौनो नुहुरजोब्बाय आरो बेनिफ्राय बिराद बेरायनो हायोहाय जोंहा बिब' फंबाय ओमफ्राय दा दिनै सानदे नालाय लख्रा बाजारावबो हाबलांनोसै आरो ना लख्रा बाजारा सानदेयाव बाजार जायो नालाय हाबलांनोसै नैखौनो बोहैबोबाय दंना इयो ओइ गेजेरनि मेटखायानो इयो बोहैबोगासिनो थाखानाय बायदिसो नुयोना दै गेजेराव खिन्थु इयो गोजावनानै बोहैबोगासिनोसो दै मायबा हाग्रा थाखानाय बायदिसो नुदोंमोन आं दानि नै गोथांनो जायगाफोरानो मोजांथार नायनो आंखौ नै इनिफ्राय लाहरनांगौमोन बाबुआ इनिफ्राय लाहरनांगौमोन सिङाव नुयो ओइ सोरखौनबा नुदो नै बोरै नुवा जानो कत मोजां नुदो नायखोलाय नै ओइ नावआव गाखोनो हागोन नामा बैयाव होआ मानो ए गाखोगौमोन जालाय दाखालि बावैयो ओमफ्राय माबायाव मा होनो मावजि पार्कआव थांनायाव गिनानै गाखोनोनो हादिया बेनिफ्राय ओंखारनोसै जों दायो ओमफ्राय नै बिथिंजा मा होनो नालेंखरनि रोसि लोंहैनोसै जोंहा आगैजों आंजों थ' दा थान्दा मोनो खोमा गरम मोननायफोरा एकदमबारे थां मोननै दाननो होबाबो आनारसखौ हागोन ना हायाथाय हानो होबाथाय बाबु हानोबा हागोन ना दे नालेंखरनि रोसि लोंनोसै जों দুটা দিয়ক দুটা মিঠা আছে না ভাইটি হ্যাঁ এনেকুৱা নহ'লেও হ'ব দে এটাত কিমানকে 여기요. 여기는. Dapat. Isko. Karena itu kan gaji. Apa dan lah nama? बेलेग एखौ नायनो गोनां गैया ना इनिफ्राय बेयाव एक'लेन्ड थांथ'ला दिनै मालाबा थांगोन एक'लेन्डआव जाबाय जोंना बेरायनाया माथो नुबावनो बेयाव माने बेनो आरोना नोंथांमोननो जों दायो जि देखायबाय बेनो नैथिंजा पार्क बायदि दङ आरोना नै
एसे फिसा बारा गेदेर नङा ओमफ्राय बिथिं दा नै बे बिलोआ दिपर बिल बिलोआ ओमफ्राय लामाफोरा मोजां आरो नायनो समायना दहायनिफ्राय बुंगासिनो आं बुंना हालायबाय ओमफ्राय दा थांनोसै जोङो लख्रा बाजारावबो एसे हाबहैनोसै दिनै सानदे नालाय ओमफ्राय माबा लांनो होदोंमोन माया मा होनो दिंखिया मैगं लांफानोसै लख्रा बाजारनिफ्राय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दा थांसै जोङो बेखिनियानोमोन आरोना स' बाय बाय बयनिसिमबो बाय बाय दिपर बिल